मेथ्स आइटि आरटि इंलिश बड' ग्रामार आरो बायदि मैया आसामखौ मोनाखै बेखायनो जों सरकारसिम गुरै खावलायहरोदि जोंनि बिजाबफोरखौ थाबै हरो जाहाथे जोंनि गुन गोनां सोलोंथाइ लानायाव जेबो हेंथा जाया बर' स्टुडेन्ट फरायसाफोरा दाबो बिजाबफोरखौ मोनाखै फार्स्ट इयारनि बिजाबफोरा एडुकेसन इंलिश एमआइ एडभान्स बड' आरो आरटि बिजाबफोरखौ दाबो मोनजोबनो हायाखै फरायसालियाव माखासे बिजाब मोनफैनो थाखाय जोंनि जा क्लास खालामनाय बे थालांगासिनो दं आरो बे बिजाबखौ जोंनो नांगौ जों मोननै बिजाबफोरा जाबाय एडुकेसन आरो इक'नमिक्स पलिटिकेल साइन्स एडभान्स बड' आइटि आरटि बेफोर बिजाबफोरखौ जों मोनाखै बेनिखायनो बेफोर बिजाबखौ थाबैनो जाहाथे जोंनि फरायसाया मोनफैयो बेनि थाखाय जों सरकारनिसिम गुरै खावलायनाय थाबाय बे बाथ्राया जोबोर सिन्था खालामनो गोनां बाथ्रा बारा टाउननि बा दरं जिल्लानिल' बाथ्रा नङा बियो बे गासै आसामनि जिल्लानि सिङाव थानाय गासै स्कुल हाइ स्कुल एम इ स्कुल एल पि स्कुलनिनो बाथ्रा बेफोर साननो गोनांनि बाथ्रा बिजाबफोरानो टाइमावनो मोनफायो 5 माह 4 माह 3 माहनि उनाव क्लासानो लालांनो थालायलाङो फरायनोनो मोना मानसिया जायनि जाहोनाव जोंनि बर' फरायसाफोरा जोबोर फरायनायाव फासयना थालांगासिनो दङ बेफोरबायदि बिजाबा जोंनियाव मानो मोनफैया एसेबां सम मानो लायो सरकारा मा खालामो बे इलेक्सननि समावसो गामि गामि गिदिंथिंनानै लेक्सार होथिंनो थिग दङ बिसोरो नाथाय बे जोंनि स्टुडेन्टसफोरा लाइमोनफोरा उन्दै उन्दै गथ'फोरा बिजाबखौनो मोननो थाखाय स्कुलाव अब्ला बिजाबखौनो मोनाखैब्ला जोंनि स्टुडेन्टसफोरा मा फरायगोन गुन गोनां सोलोंथाइ होगोन होनना बुङो माबोरै गुन गोनां सोलोंथाइ होनो नङा होमब्ला बिजाबखौनो मोनाब्ला बोरै फरायनो बोरै नट्स लिरनो बोरै मा खालामनो न'आव माखौ फरायगोन बेफोरबायदि बाथ्रा बिजाबा मोनफायो 5 माह 4 माह माब्लाबाथ' 6 माह गाहाम थाङो एग्जामानो 2 मोनथाम जोबलायलाङो बिनि उनावसो बिजाबा मोनो बिदिजों बोरै जानो नङा होमब्ला बेखौ गामि ओनसोलाव थानाय एम एल एफोरा एम सि एल एफोरा मा खालामो बेफोर बाथ्राखौ मानो एसेबो साना आरो जुदि बिथांमोना मिथियाब्ला बेफोर बाथ्राखौ गामियाव थानाय मेम्बारफोरा गामियाव थानाय सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोरा थांनानै एसे एनै सावरायलायनानै मिटिं माबानानै बिसोरखौ जनायहैनांगौ जनायनानै बिसोर माबा मोनसे बेबस्था लाथारनांगौ मन्त्रि एम एल एफोरनो बेफोर बाथ्राखौ फोरमायनांगौ जोंनाव स्टुडेन्टसफोरा बिजाबखौनो मोनाखै होननानै बेफोरबायदिल' नङा बे फार्स्ट इयार सेकेन्ड इयार बे डिग्रि कलेजफोरनि बिजाबफोराथ' फैखाया जोंथ' बिजाबखौनो मोनदिया जों फरायनाय टाइमाव बिजाबखौनो जों मोनखादियालै बिजाबखौनो मोनागारानो जोङो कलेजखौ फरायनो गोनां जाबाय डिग्रिखौ ओरैबायदि अबस्था होमब्ला बिदिजों जोंनि इन्डिया बोरै डेभेलप जानो जोंनि फरायनाया बोरै मोजां जानो नङा होमब्ला बाथ्राया बेफोरबायदि दायो गासैबो कुइसन खालामनो थिगानो जादों दा नै भकतपारा ओनसोलनि बे स्कुलनि दा नै भिडिअ बानायनानै बरायानो मोनसे ससियेल मिडियायाव एगारना होदों बे थिगानो जादों सरकारखौ कुइसन खालामनांगौ सरकारखौ हमनांगौ बेफोरबायदि खालामोब्लासो बिथांमोना एसे लाजिगोन बे एम सि एल ए एम एल एफोरा मा खालामो नङा होमब्ला बेफोरबायदि दा बाथ्राया जुदि बिजाबखौनो मोनलाब्ला बोरै फरायनो होमब्ला फरायनाय बेनि थाखायनो जोंनिया थालांगासिनो दङ फरायनाय गारनो गोनां जायो बेफोरबायदिनि थाखायनो बे गामियाव थानाय गामिनि सोद्रोमाफोरा एसे गोख्रों जानानै गारजेन्सफोरा गोख्रों जानानै सरकारनि सेराव थांनानै बा एम एल एफोरनि सेराव थांनानै बेफोर बाथ्राखौ लानानै थांनानै फोरमायहैनांगौ जोंनि स्टुडेन्टसफोरा बिजाबखौनो मोनाखै होननानै बिथांमोननो फोरमायोब्लासो बिथांमोनाबो गोजौआव फोरमायनो हागोन आरो जुदि बिथांमोना मिथिखायोब्ला जुदि बेफोरनि सोमोन्दै जेबो सानाखैब्ला मा बुंनोसै नङा होमब्ला जोंनि सरकारा मा खालामदों जोंनि आसाम सरकारा जोंनि बे इण्डियान भारत सरकारा मा खालामदों मिरु सरकारा बेफोरबायदि जोबोद साननो गोनां बाथ्रा बिसोर इलेक्सननि समावबासो गिदिं लेक्सार होथिंनो थिग दोङो फरायनायनि बेलायाव जेबो साना स्टुडेन्टसफोरनि सोमोन्दै जेबो साना आरो स्कुलफोरनि सोमोन्दै जेबो साना बेफोरखौ साना बिसोरो आरो हस्पिटाल माबा माबिनिखौथ' बादानो हो होमब्ला जोंनि इण्डिया महा डेभेलप जानो नङा होमब्ला